जानानै थांनाय जाथायखौ गोसोआव लाबोनानै दुखु दाख्लांबाय था मादै थादो जों थांदिनि जागोन दे Straight. Morning. Easy. मावथि लोगो नोंथांमोन जों मोनसे बिथिङाव नोजोर बोनानै नाहरनि बेनो जाबाय जोंनि नांबोनाय आदब एबा खान्थिफोर आरो गारबोनाय आगान बुजिदोंना जोंनि नांनाय एबा बिग्रायनाया हारिनि बेरेखा नङा नाथाय मोनथायखौ लानानै हारिखौ रैखाथि होनायनिसो जानो हागौ जोंनि नांनाय आदब खायदाया जुदा जोलावफोर बरथिना हरनायसाय सोरबा बुंनो हागोन ना गेरेला दावहामानि माखौ बुङो हागोन सार फिसा फिसा दावहारु हानजाया थाखोमानानै सम आरो खाबु लायै लायै आदब खायदाजों सुथुरनि बेरेखायै नांनाय दावहाखौनो गेरेला दावहा बुंनाय जायो मा बुङोमोन ना रैखाथि सार जिराय सम आरो खाबुखौ बिजिरनानै नांनायनि आदब खायदाखौ बाहायनाय आरो थांखिसिम सौहैनो नाजानाय जुजिनायानो जोंनि गेदेरसिन थांखि जोंहा रोंनांगौ आरो सोलोंनांगौ गोबां थायो बेनिखायनो बैथि बुब्लियाव मा जागासिनो दं आरो जोङो सिगाङाव मा जाबोखो जों बेफोरखौ जों गोसोआव लाबोनो गोनां जायो जोंनि सान गोथे सिगाङाव दंब्लाबो बायगर जेंना गोसोआ नङा जोंनि सान गोथे सिगाङाव दंब्लाबो बायगर जेंना नङा जों बेरेखा मोनथायनि थांखिया जोंनि हारि सिबिनायनिसो नङा जों सोरनिबा फोथाय खेबस' थांखिया जोंनि मोनसे देरहानायनिसो दान्दायसै लोगो नों फैदो फै खौसेनि बुखारजों हान्थिनि लामाखौ रोजाबदिनि फैजों खौसेथिनि नङा जों बेरेखा मोनथायनि थांखिया जोंनि हारि सिबिनायनिसो नङा जों सोरनिबा फोथाय खेबस' थांखिया जोंनि मोनसे देरहानायनिसो
Load up. Fire! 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 Stand easy. Easy. आयौ उदांस्रि नोंनि थाखायनो बेसेबां दुखुथिया हनै बर' बिमानि बुब्लिनि सानसुथिर समाव आगोर मोनाखै सुथुरनि गादबनाय नासयनाय सोबख'नाय नोरजिया जालांदों बिमा नोंनि आखान्थिफ्रा जाहोनाव आलानि आथानि बर' बिसाफ्रा बिदिब्ला मावथि लोगोफोर जों दिनै एसेयावनो दोनथ'दिनि Sitting straight. Easy. गोसोआन'ना जोंनि सान गोथे सिगाङाव दंब्लाबो बायगर जेंना हामनो हागोन ना सार? औ फैदो जोंनि सान गोथे सिगाङाव रुलनि सम जाबायमोन सार। बायगर जेंना नङा जों बेरे माबाफोर मिथि दंमोन ओमफ्राय मेसेजथ' जेबो गैया सार। नङा जों सोरनिबा फोथाय खेबस' All straight. Attention. That is easy. Training first order hunger. Next number 1 total. Total 52. Upshar 2. Insho 10. PT 40. Tipasanin 11 Sig1. Next number 2. Next number 5. 20. Upshar 1. Insho 1. PT 18. Tipasanin 11 Sig2. Straight. Attention. Rule call dismiss.